Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबिनि अपडेट दङ हायर सेकेन्डारिनि गिबि बोसोरनि आनजादखौ बन्द फोसावबाय हायर सेकेन्डारिनि गिबि बोसोरनि आनजादखौ बन्द दोनथुमनायनि थांखि लानाय जादों थासारिया मोजां जायोब्ला फिन फोसावनाय जागोन आनजादनि गोदान खालार मख'नो गोनांदि फैगौ 4 मेनिफ्राय हायर सेकेन्डारिनि गिबि बोसोरनि आनजाद खुंफुंनायनि बाथ्रामोन थांनाय बोसोर गिबि बोसोरनि आनजाद खुंफुंनाय जायाखैमोन नाथाय बे खेबाव आनजाद खुंफुंनाय जागोन ना जाया बिनि सायाव थांखि लानाय जागोन होनना आसाम हायर सेकेन्डारि बोर्डआ फोरमायो गुबुन फारसे थासारिया गाज्रियैनो थायोब्ला हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ फावसायनायनि सम्भावना दं बिनि सायाव फैगौ 4 एबा 5 मे खालि जोबथा थांखि लानाय जागोन होननानै मिथिहोयो लोगोसे बुंबावोदि हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादा जागोनानो नाथाय खालार फावसायनायनि सम्भावना दं होननानै मिथिहोयो नैथियाव दङ बिसायख'थिनि फिथाइ रंजानाय हाबाफारि लानायखौ माना खालामदों फैगौ 2 मेआव बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइया मोननो थांगासिनो दं बेखौनो नोजोर लाखिनानै कर'ना भाइरासनि नेमखान्थिखौ हेंथा खालामालासे फैगौ बिसायख'थिनि फिथाइ फोसावनाय सानखालि रावखौबो रंजानो एबा सुबुं जमा खालामनो मोननाय नङा होननानै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया गोख्रोङै फोसावदों लोगोसे जाय बिजाथिया देरहासार जागोन बे बिजाथिया देरहासार जानायनि फोरमान बिलाइखौ आजावनो थाखाय गावजों लोगोआव सानैल' सुबुंफोर लांफानो हागोन होननानैबो गोख्रोङै फोसावना होनाय जादों मख'नो गोनांदि फैगौ 2 मेआव फारियै आसाम सोनाब बेंगल केरेला तामिलनाडु आरो पन्डिचेरीआव बिसायख'थिनि भट साननाया रोखा जाबाय होननानैबो फोसावो थामथियाव दङ दायनि साजायनाय जिउ फोजोबग्रा साबा दायनिगिरिखौ हमबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा थानानि साहा राङापारा 1 नं गेरगुवाजुलि गामिनि आइजोखौ दायनिनि सन्देहआव खास्रि बिस्रि जिउ फोजोबग्रा दायनिगिरिखौ राङापारा पुलिस बिफाना खाबाय मिथिनो मोननाय बादिब्ला लकेश्वरी दैमारिखौ बुथारनाय समाव बेजों लोगोसे 12 बोसोर बैसोनि महित मुंनि फिसौज्ला दंफायोमोन आरो महितखौबो दुथांफोरा हमनानै लांदोंमोन आरो बुथारनो हुमखि होदोंमोन नाथाय गथ'आ जाथायनिफ्राय बोरैबा खारग'नो हादोंमोन पुलिसनि सोंथियाव उन्दै गथ' महितआ बै बुथारग्राफोरखौ गामिनिनो होननानै खोन्थायो आरो सिनायनो हायो हमजानाय साबा दायनिगिरिफोरनि मुं फारियै 38 बोसोर बैसोनि लवेन्द्र मोसाहारि 46 बोसोर बैसोनि सामेश्वर बसुमतारी 32 बोसोर बैसोनि लिटन बसुमतारी 20 बोसोर बैसोनि खोरोमदाव बसुमतारी आरो 21 बोसोर बैसोनि बिष्णु बसुमतारी हमजानाय दायनिगिरिफोरा साब्रैया 1 नं गेरगुवाजुलि गामिनि आरो सासेया 1 नं जुगिबिल गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों ब्रैथियाव दङ आलफा आइ आरो पुलिसनि गेजेराव गावलायनाय मैया गिख्रंथाव बांग्रिया रायजोनि सुबुंफोरखौ गिनाय सोमजिहोलांनायनि उनाव दिनै बङाइगाव जिल्लानि मानिकपुर बिसिमारियाव आलफा आइ आरो पुलिसनि गेजेराव गावलायनाय जादों बे गावलायनायाव डिफेन्स साउथ मुंनि आलफा आइनि कमान्डारा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सासे सोद्रोमा पुदुमराया जोखोम जायो होननानै आसामनि डिजिपि बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों मिथिहोयो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।